ना आवाज थोंबाय आवाज थोंबायबा मुसाखौ थिन नुदों हाय जिना हायबाय था खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मिउजिक इउटिउब चेनेलाव फिन गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। स' आङो दायो सेरापुन्जियाव दंफायो। दायो डन रुमाव जोङो हाबनो नागिरदों। भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, बयबो नायलांबाय थादो लोगोफोर ने। आंनि चेनेलाव नोंथाङा इन्टारेस्टेड बा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। ओरैबायदि स्टेप मेंलायलायबायलै नै दायो जोङो दनद्रंआव हाबलायनोसै। अन्थाइ सिङाव हाबगोन जोङो नैबेयाव हा नायनो नै बेयाव हाबगोन आरो जोङो दायो। दायो जों बेयाव हाबगोन आरो नायलांबाय थादो लोगोफोर, आं दिन्थिलांबाय थागोन आरो। दायो आं बे दनद्रंआव हाबनो नागिरदों नै। वाव जोबोद गुसु थान्दा। नै वाव बरिया जायगा थान्दा न' थान्दा ओरैबायदि गिलुलु थांजायो ओरैबायदि गिलुलु ना ओंखारलांगासिनो दं नै आङो। ओइ फैद' खोमसिसि नुखाबाय नै बेयाव थांजायो थांजाला थांजायोब्रा सिं हाबलांसै जोङो। दायो जोङो बिसिं हाबलांनोसै नै। खोमसि पुरा खोमसि जिबौ थागोन ना माने गिलायलायलांदोंसै। इन्टारेस्टिं न' नै गिलुलु दे आवाज थोंबायबा सावगारिया मा जागोन जोंनि बिसिम थांलायगोन। ओरैबायदि गिलुलु ना जायगा ना ओरैबायदि गिलुलु नायदो लोगोफोर। जायगायाव दलं फिसा दोङो, बेयाव जोङो बिसिम थांसै नै। नै बेयाव मोनसे मुसाखौ थिन नुदों हाय जिना हायबाय था नै थांबायमोन ना ओइ आस्ते नै जोबोद गिलुलु। कर'नाफोर जाबाला बेफोरबायदि जायगायावसो थाखुमाना थाफैनांगोन ना। वाव गिलुलुलै जायगाया। रास्ता खत्म हो गया आंधे चलो आगे बढ़ो। चलो चलो. Oh, tunggu. Izin gila kasih tahu.
हायदों थ' तारमाने ओरैबायदि जादों हो गिदों माने लोगोफ्रा गिदों आरो जोंनिया माखासे लोगोफ्रा हायनो हायासै हायगासिनो दं इसिं माइ एसे माथो खोनागासिनो दोङो गरम रंथार लायनाबो हाबजाखै गिदिं बायनो गिदिंलै रिजुल ओरैबायदि गिलुलुलायो लोगोफोर आंबो एसे गुदुब मावदों आरो मा बुंनो आरो न' नङालै बे हाजोआव गुफुरबासो गिदिं मोनदों आङो गुदुब गिगासिनो गिखाया हायलासोरो हायला मा दनरं होनगोन दा बेखौ मानि गुफा बिलाय गुफा आरो गुफा मानि गुफा बियो गुफाथिं जों हाबलांसै बिराद गिदिरलै हायलासो भिडिअ लाजागोन ना लाजायाथाय भिडिअ लागिरदों बाहेरसिं जों हाबना नायगोन आरो आदा हाबना नायथारगोन आरो जोङो माबायदि ट्राय खालामथारगोन माने जोङो नायजोबलांथारगोन आरो वाव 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 डेन्जारलै नैबे लामाया नै बाप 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 दायो गोजौसिन थांलायनोसै नै ओरैबायदि गिलुलु आरो ना पूरा एडवेंचर हो गया आज तो जोबोद एक्साइटेडमोन नायनो फाइनालि नुफैमारबाय आरो बे दनरंखौ बोरै मोनदों नोंथांनि गला फैनानै बिनि थाखायनो बे मेघालया फेमास जायगायाव गोमा जानोसै गिदों आं बायख्रुबना होबाला ओइ समाचार माबायदि मोनदों दायो नैबेसिं हाबलायबाय आरो जोङो नै फट' लानाया दा फटक लानोलै नै बिसिं हाबलायबाय नै नै बिसिं हायलायबाय आरो जोङो नै दैनिया दायो जोङो गोजौसिं उथिलायदों आरो नै नै आरो माखासेयालाय आरो बेयाव मोनसे हाबबावनो नामायदों नै जोङो दनरंआव वा लाइट दंना गैया ओरैबायदि खोमसि थाङा माने गिस्राबाय आरो जोङो बेयाव हाबलालाय जोङो गिबाय दायो जोङो ओंखारलांनोसै आरो इसिंनिफ्राय जों इसिं फार्स्ट हाबजेननायमोन ना बिसिं एक्सिट दोङो ना जोङो दायो बाहेराव ओंखारबोबाय नै ओइया बाहेराव नायदों आइदै खर' नांबाय आइदै